Welcome back to our Girl Solution channel for Santangman. तो दिनै जोङो थाखो 9 नि चैप्टार 4 नि 4.3 नि 8 नम्बरनिफ्राय बिथिं जाहैयो सावरायगोन आरो नैबेनो जोंनिया बे चैप्टारनि लास्ट पार्ट जाहैगोन। तो नोंथांमोना जुदि माबाफोर कुइसन आरो बा एग्जाम्पलफोरखौ जुदि बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सनि थ्रुजों सोंहरबानो जाबाय, जों आलदा भिडिअ मोनसे बानायना होनाय जागोन। तो जों गोबाव खालामलासिनो बेखौ स्टार्ट खालामनोसै आरो मोनसे जोंनिफ्राय नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट, जायफोर फरायसाया जोंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। तो बिनिफ्राय जों दा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामनोसै। तो फार्स्ट कुइसना मा दङ, नैबे 8 नम्बर कुइसन 4.3 नि थाखो 9 नि मेथ्स। तो 1 नम्बर मा दङ, एक्स गुदि हांखोनि थाखाय सेलसियास आरो वाइ गुदि हांखोनि थाखाय फारेनहाइट बाहायनानै गोजौआव होनाय हांखोआरि समानथायनि सावगारि आखि। दा जोंनिया मोनसे समानथाय होनाय दङ, नैबे मा जोंनिया समानथाय होनाय दङ F = 9/5C + 32 बेबायदि होनाय दङ। दा बेवहाय जोंनिया मा हमनो होदों, एक्स गुदि हांखोखौ बे सेलसियासखौ माने नै सिनि जायगायाव सिखौ जोंखौ एक्स गुदि हांखो हमनो होदों आरो बै नै एफखौ जोंखौ मा हमनो होदों, वाइ। थामहिनबा बेखौ जुदि जोङो एक्स आरो वाइ गुदि हांखोखौ कनभार्ट खालामना लागोन, नैबायदि जागोन आरो ना। फारेनहाइटखौ वाइ हमनो दोन नालाय, वाइ = मा जाहैगोन 9/5 सिनि जायगायाव एक्स जाबाय जोंनिया +32 नैबायदि जाहैगोन आरोना जोंनिया। जुदि जोङो नै मोनसे कुइसननि थाखाय नै मोनसे इकुवेसना नैया सेलसियासनि जायगायाव जोङो एक्स फज'नांगोन, नैया सेलसियासनि जायगायाव एक्स फज'बाय। बिनिफ्राय वाइनि जायगायाव जोङो मा फज'खो, जोङो फारेनहाइटनि जायगायाव जोङो नैया एफनि जायगायाव, एफ माने फारेनहाइट, बिनि जायगायाव जों मा फज'खो, वाइ फज'नाय जाबाय। तो दा बेखौ जों दा बेखौ बेबायदि हमनानै जोंखौ मा खालामनो होदों, बे मोनसे इकुवेसनखौ ग्राफआव फज'नो होदों। दा बेखौ ग्राफआव फज'नो थाखाय जोङो मा खालामनांगोन, बेखौ 1 नाम्बार खालामदो हा, नैबे जोंनिया बेखौ जों मा खालामनो होदों, जोंखौ बेखौ ग्राफआव जिहेतु फज'नो होदों बेखौ आङो मोननै बिन्दु दिहुनना लानांगोन। तो सापस नैबे एक्स, नैबे मा जाखो जोंना वाइ। दा नायदो, जुदि जोङो एक्सनि जायगायाव सापस जोङो 5 लायोबा, एक्सनि जायगायाव जों मा लाजागोन 5। जुदि जोङो एक्सनि जायगायाव सापस 5 लायोबा, नायदो जायखिजाया लाजागोन आरो ना, आं 5 लाबाय। एक्सनि जायगायाव जुदि 5 लायोबा माबायदि जागोन नाय, वाइ = 9/5 सानजाब नै एक्सनि जायगायाव जों 5 लादो नालाय, नैबे 5 होबाय +32 बाखि थाबाय। अब्ला मा जागोन नाय, नै 5जों मा जायो, केन्सेल जाबाय। अब्ला मा जागोन 9 + 32 जाबाय। दा दाजाबबा जोंनिया बेसेबां जागोन, बेसे मोनदो दाजाबबा 41। तो नैबे बेसेबां जागोन, 5 लाबा नैबे जागोन बेसेबां 41। थिग बिदिनो एबार एगेन जोङो एक्सनि भेलुखौ माबा मोनसे लालाय, भेलुखौ -10 नायदो, एक्सनि भेलुखौ -10 लानाय लोगो लोगो मा जागोन नाय, नै 9/5 सानजाब नै एक्सनि जायगायाव मा फज'गोन जोङो -10 तो +32। तो बेनि उनाव नै 5जों नैबे -2 थांबायना, तो बेनिफ्राय 9जों -2 सानजाबा -18 +32। तो बेनिफ्राय नै 32 निफ्राय -18 थांबा बेसेबां थायो जोंनिया, 12निफ्राय 8 थांबा 4, बेनिफ्राय नैबे जाबाय जोंनिया 2 मोन ना, 2निफ्राय 1 थांबा बेसेबां मोनखो जों दा, नैबे जोंनिया मा जागोन +14 जागोन, नैया जिहेतु देरसिननि सिगाङाव जोंनिया मा दङ, प्लास दङ। तो दा नैबे जोंनिया बेसेबां मोनखो, नैखौ जों मोनबाय 14। तो दा जोंनिया बेखौ जों दा ग्राफआव फज'नांगौ। तो दा जोङो ग्राफआव फज'नांगौबा जोंनि बिन्दो मोननैल' नांगौ। दा बिन्दो मोननैखौ जोङो 541 मोनबाय, बेनिफ्राय -10 आरो 14 मोननाय जाबाय। बेखौ बेवहाय लाबोबाय। दा जोंनिया दा 541 -10 आरो 14खौ जोङो ग्राफआव फज'नोसै, नै ग्राफ मोनसेयाव। तो दा जोंनिया जिहेतु जोंनिया आं आलदानिफ्राय डाइरेक्ट इमेज कपि खालामनानै लाना फैनाय जादोंमोन नै पिक्सारखौ। तो दा जिहेतु 1, 2, 3 दङ, बेबायदि लाबा जोंनिया नै 41 मोनहैनाय नङा। तो बेखौ जोङो एसे बुरजा लानांगोन। जोंनिया नैसिम आङो 10 मोननै बारना 10 खरि लानोसै। नैया 10 जाबाय नैसिम, बेनिफ्राय नैसिम मा जाखो, नैसिम जाबाय 20, बेनिफ्राय नैसिम जाबाय बेसेबां जोंनिया 30, बेनिफ्राय नैसिम जाबाय बेसेबां 40 बेबायदि लाबाय। थिग बिदिनो नैथिनियाबो नैबे जागोन जोंनिया 10, नैबे जागोन 20, बेनिफ्राय नैबे जागोन 30, बेनिफ्राय नैबे जागोन बेसेबां, नैबे जागोन जोंनिया 40। थिग बिदिनो नैथिं जागोन 1,
2 3 4 नैबे जागोन -40 -30 -20 -10 थिग बिदिनो नैबे -10 नैबे -20 नैबे -30 नैबे -40 बेबायदि जाबाय तो दा बिनिफ्राय 5 आरो 41 खौ जों दा फज'दो एक्सआ 5 सिम थांबाय नै एक्सआ 5 सिम थांबाय नैसिम थांबाय एक्सआ बिनिफ्राय 41 वाइआ तो नैयालासेथ' 40 होमबा 41 माने 14 निख्रुइ एसे बारगोन आरो नोंसिनि जाहैगोन जोंनिया तो नैबे जोंनिया जागोन नै मोनसेया जागोन जोंनिया 541 बिन्दोआ नैबे मा जागोन जोंनिया बिन्दोआ 5 आरो 41 बिन्दोआ जाबाय तो थिग बिदिनो -10 आरो 14 एबारना मा जोंनिया -10 आरो 14 -10 आ जोंनिया नैथिं फैगोन ना -10 आ जोंनिया नैयालासे फैबाय इनिफ्राय 14 आ गोजौथिं नांगोन +14 नालाय तो अब्ला जोंनिया 14 आ नैसिनि मोनहैगोन नैसिनिसे मानो बिसिनिसे मोनहैगोन जोंनिया 10 आ नैसिनि होमबाना नै 15 जाहैबाय 15 एसे सिङाव जाहैगोन ना अब्ला नै नैसिनिसो जाहैगोन जोंनिया बे बिन्दोआ जोंना नै बिन्दोआ जागोन जोंनिया -10/14 बेबायदि जाबाय दा जों बिसोर मोननैखौ फोलांजाबबानो जाबाय दा नैबायदि फोलांजाबबानो जाबाय तो नैबायदि तो दा बेनो जाबाय जोंनिया बै फार्स्ट नाम्बार कुइसननि एन्सार दा बेखौ नोंथांमोना स्केलजों बेबायदि मोजाङै बोनो हाबानो जाबाय तो जों गोबाव खालामालासे नेक्स्ट कुइसनखौ सावराय तो एबार नेक्स्ट कुइसना नायलायदो नेक्स्ट कुइसना मा दङ निया जुदि दुंथाया 30 डिग्री सेन्टिग्रेड जायोबा फारेनहाइटआव बे दुंथायखौ बेसेबां जागोन बेखौ दिहुननो होदों दा जोंना सेलसियास जा बेसेबां 30 डिग्री सेन्टिग्रेड लानो होदों सिनि जायगायाव तो द 2 नम्बरखौ गिभेन c इक्वल टू बेसेबां दोनो जोंनिया 30 डिग्री सेलसियास लानो होदों बेनिफ्राय जों दा f खौ दिहुननांगौ तो देयरफॉर f इक्वल टू जोंनिया मा दङ निया 9/5 सानजाब नैसिनि जायगायाव जों बेसेबां फज'गोन 30 फज'गोन 30 प्लस बेसेबां जागोन 32 बेनिफ्राय नै 5 जों 30 ग्रामा बेसेबां जागोन 6 बेनिफ्राय नै 9 जों 6 जों सानजाबबा जोंनिया बेसेबां जायो जोंनिया 54 प्लस बेसेबां जागोन 32 इक्वल टू बेसेबां 6 बेसेबां जागोन 86 डिग्री फारेनहाइट जाबाय आरो नैबे ना तो एगेन जोङो नैबे जोंनिया 1 नाम्बारा जोब्बाय 2 नाम्बारा जोब्बाय एगेन जोङो थार्ड नाम्बारखौ बेबायदि खालामलायनांगोन थार्ड नाम्बारा मा जोंनिया थार्ड नाम्बाराबो सेम बेबायदिनो गिभेन होननाय दङ एबार जोंनिया फारेनहाइटआव होनाय दङ एफा बेसेबां होनाय दङ जोंनिया 95 डिग्री फारेनहाइट जों दा सेलसियासआव बे दुंथायखौ दिहुननांगौ एगेन जों मिथिगौ मा मिथिगौ जोङो f इक्वल टू मा 9/5 c प्लस 32 तो दा जोङो नै f नि जायगायाव जों बेसेबां फज'गोन एबार 95 ओमफ्राय 32 खौ बिथिं लाबोबा बे 32 -32 फैबाय इथिंनिफ्राय बिथिं मा थागोन 9/5 c बेबायदि आरो ना तो बिनिफ्राय जोंना 95 निफ्राय 32 जों माइनास खालामनांगोन 5 निफ्राय 2 थांबा जोंनिया नैबे 3 थागोन तो बिनिफ्राय 9 निफ्राय 3 थांबा नैबे बेसेबां 63 सो इक्वल टू मा जागोन जोंनिया 9/5 c तो बेबायदिनो जाबाय जोंनिया तो दा आं नैखिनाखौ इरेज खालामना लागोनसै तो नायदो आं दा इरेज खालामना लानाय जाबाय दा बेखौ आं बे नै साइडथिं फाज'ना होनसै नै साइडथिं नैनिफ्राय बिनिफ्राय बिथिं लिरबानो जाबाय दा नायदो लिरबा जोंना नै 63 जों बेखौ क्रस माल्टिप्लिकेसन माने बिनि सिङाव मा थायो जोंनिया 1 थायो नालाय बे 1 खौ फज'नो आं जास्ट केलकुलेसन खालामनो थाखाय नोंथांमोननो बुजायनो थाखाय लिरनाय जादों आरोना तो गाहाय गोजौ सानजाबनांगौ जोङो 9 जों 1 सानजाबनांगोन 63 जों 5 सानजाबनांगोन तो दा सानजाबा मा जागोन जोंनिया 9c जों 1 सानजाबा मा जागोन जोंनिया 9c आनो फैबाय इथिं बिनिफ्राय बे साइडथिं मा जाखो जोंनिया 63 सानजाब मा 5 जोंना c आ नै गुदुं सानजाबना दङ खोनाबाय c आ जोंना गोजौ दङ नालाय बिनिखाय जोंनिया 9c जायो बे 9c जों c सानजाबा बिथिं 9c फैबाय बिनिफ्राय 63 जों 5 सानजाबा बिथिं थांबाय बिनिफ्राय c खौ होनानै 63 सानजाब 5 बाय मा 9 दा नै 63 जों बाखां सानजाबिनि जाहोनानो जाबाय जोंनिया नै 63 जों 5 जों जोंनिया 9 जों थाङो नालाय बिनिखाय सानजाबथ'आखैमोन आङो 9 सानजाब 7 63 मोनबाय जोंना c विल बी बेसेबां 7 into 5 तो इमप्लाइज दैट c इक्वल टू बेसेबां सानजाबा जोंना बेसेबां मोनगोन 35 डिग्री सेन्टिग्रेड तो जोंना बेखिनियानो एन्सार जों गोबाव खालामनासै दा नेक्स्ट कुइसन सावरायलायनोसै दा नायदो नेक्स्ट कुइसना मा दङ जुदि दुंथाया 0 डिग्री सेन्टिग्रेड बे दुंथाया फारेनहाइटआव बेसेबां आरो जुदि दुंथाया 0 डिग्री फारेनहाइट सेलसियासआव बे दुंथाया बेसेबां जागोन सोंदो आरोना तो एकदम गोरलै दानिनि बायदिनो सेम बा जोंना फार्स्टनि कुइसनखौ मा होनदों जुदि जों मोननै स्टेप खालामनांगोन आरोना जुदि दुंथाया c इक्वल टू जुदि 0 डिग्री सेन्टिग्रेड जायो फार्स्ट होमबानिया जोङो फारेनहाइटआव बेसेबां दिहुननो होदों दानि बायदिनो अब्ला f इक्वल टू मा जागोन
f इक्वल टू 9/5 सानजाब c नि जायगायाव 0 जागोन प्लस 32 तो इक्वल टू जाखो जोंनिया 32 डिग्री फारेनहाइट जाबाय आरो जुदि खेबसे आरो दिहुनलायनांगोन जुदि एबार मा दिहुननो होदो जुदि f आ जुदि जोंनिया f आ जुदि 0 डिग्री f आ जुदि 0 डिग्री जोंनिया मा जायो फारेनहाइट जायो अब्ला जोङो मा दिहुननांगोन जोङो बेखौ सेन्टिग्रेड सेलसियास जोंखौ लांनो होदों तो अब्ला जों नायदो सो देयरफॉर f इक्वल टू 9/5 c प्लस 32 जों बेखौ बेबायदि जायो होनना मिथियागौ दा जोङो नै f नि जायगायाव जोङो बेवहाय मा नांगोन 0 इक्वल टू 9/5c प्लस 32 तो implies that 32 को 9/5/c को बिथिं लाबा जोंना मा जागोन माइनस 9/5/c इक्वल टू जागोन 32 तो ओमफ्राय बेखौ जा क्रस माल्टिप्लिकेशन खालामदों माइनस 9c आ बिथिं थाबाय बेनिफ्राय इक्वल टू 32 जोङो 5 खौ बेबायदि सानजाबाय तो बेनिफ्राय एगेन जोङो दा बेखौ 9 खौ बिथिं लांना हालायदो बेनिफ्राय कैलकुलेशन खालामदो बिथिं लांबा मा जागोन दा जोंनिया बिथिं लांबा जागोन c खौ आन्था लाखिनानै माइनासखौबो लांखाबाय बिथिं दा जों बेखौ सानजाबा मा जागोन 5 जों 3 सानजाब 5 जों 2 सानजाबा 10 बेनिफ्राय 3 जों 5 जों 15 15 जों 1 जों 16 तो बेनिफ्राय गाहाव मा माइनास 9 माने माइनासआ थाबाय दा जोंनि एन्सारा मा मोनखो माइनास 160 बाय जोंना मा मोनखो माइनास 160/9 जोंनिया बेनो जाबाय एन्सार तो जा जों गोबाव खालामलासिनो 5 नाम्बारखौ खालामलायनोसै मोनसे बेबादि दुंथाय दंना जाय अनजिमायारि फारेनहाइट आरो सेलसियास मोननैयावबो एखे समान जुदि दं बेखौ दिहुन तो दा जोङो बेवहाय नैबायदि सोंदों आरोना मोनसे दुंथाय दिहुन होदों जाय दुंथायाव माने फारेनहाइटआबो समान जागोन आरो सेलसियासआबो जोंनिया मा जागोन समान जागोन तो जोंनिया बे हमना लानांगोन आरोना हमना लाबाय f इक्वल टू मा हमखो आङो f इक्वल टू x हमबाय आरो c इक्वल टू x हमबाय मोननैखौबो आं मा हमना लाखो समान होना हमना लाबाय आरोना सो देयरफॉर जों मिथिगौ जे f इक्वल टू मा जोंनिया 9/5c प्लस 32 बेखौथ' मिथियागौ जोङो तो f नि जायगायाव जों x फज'बाय इक्वल टू 9/c निफ्राय c नि जायगायाव मा फज'गौ x फज'बाय प्लस 32 जाबाय सो इमप्लाइज दैट दा बेखौ बिथिं लाना फै नैबे 5 सो नैबे 5 ओमफ्राय बेखौ बिथिं लाबा मा जागोन x माइनस 9/5 x प्लस 32 दा नैखौ दुसासा दिहुनदो बेखौ आं इथिं खालामना होनोसै दुसासा दिहुनबा जोंनिया मा जागोन नायदो 5 जोंनियाव 1 दोङो 1 आरो 5 नि दुसासाया जोंनिया 5 होननानै जों मिथियागौ अब्ला नैयाव जोंनिया 5x जागोन 5x माइनस नैयाव मा जागोन 9x जागोन इक्वल टू बेसे जागोन जोंनिया 32 तो नैबे इक्वलसो हा नैबे प्लास नङा फराय सानदोंमोन नैबे मा जागोन जोंनिया इक्वलसो तो इमप्लाइज दैट दा 5x निफ्राय 9x थांबा जोंनिया मा थागोन माइनस 4x इक्वल टू दा नै 5 जों 32 जों डाइरेक्ट सानजाबनि थायो आरोना जोङो 32 सानजाब 5 खौ इथिं लांबाय 5 जाहैबाय तो इनिफ्राय दा x इक्वल टू माइनस 32 सानजाब 5 बाय मा जाखो नैबे 4 जाबाय दा नै 32 आ 4 जों बेसे थाङो जोंनिया 8 थाङो बेसे थाङो 8 तो इमप्लाइज दैट x इक्वल टू मा जागोन माइनस 80 डिग्री दा माइनस 80 डिग्रीआव जोंनिया फारेनहाइट आरो सेलसियास जोंनिया समान जागोन तो जोंनिया एन्सारानो जागोन माइनस 80 डिग्री तो जों दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै तो दा नेक्स्ट कुइसनाव मा दङ नायदो सोंथि 4 एबारना जोंना सोंथि 4 दङ y इक्वल टू 3 नि भुमसुआरि दिन्थिसारनायखौ मोनसे समानथाय बादियै हो दा मोनसे सोलायस्लु गोनां फार्स्ट अफ अल जोंनिया मोनसे सोलायस्लु गोनां दिहुन होदों आरो सेकेन्डआव जोंनिया मोननै सोलायस्लु गोनां दिहुन होदों तो दा नैबेबो जोबोर गोरलै दा मोनसे सोलायस्लु माने जोंनिया अनलि x एबा y ल' थागोन बेवहाय जोंनिया मोननै थाया आरोना तो जोंनिया मोननै सोलायस्लु माने जोंनिया नैबायदि आरोना मोननै सोलायस्लु माने जोंनिया x एक्सिसबो थागोन लोगोसे माबो थागोन जोंनिया y एक्सिसबो थागोन किन्तु जोंनिया मोनसे सोलायस्लु माने जोंनिया अनलि नैबायदि मोनसेल' थागोन आरोना बे x एक्सिसबो जानो हानाय y एक्सिसबो जानो हानाय अनलि बाट जोंनिया माल' जागोन मोनसेल' जागोन तो जोंनिया जिहेतु जोंनिया मा होदो y इक्वल टू 3 नायदोङो दा 1 नाम्बार जोंनिया मोनसेल' सोलायस्लु नालाय तो नैबे जागोन आरोना मोनसेल' सोलायस्लुबा तो आं नैखिनाखौ जास्ट बुजायनो थाखायसो इउज खालामदोंमोन नैबे जोंनिया 0 जाबाय नैबे 1 2 नैबे 3 नैबे 4 तो नैबे -1 -2 -3 तो बेबायदि जाबाय दा y इक्वल टू 3 माने जोंनिया नै जिहेतु पजिटिभल'सो भेलुआ तो नैबे जागोन नैबायदि होबानो जाबाय नोंना तो जोंनिया नैबेनो जागोन एन्सारा
थ' नै 3 आव नैबायदि डटल' होना दोनबानो जाबाय आरोना एन्सारा अब्लानो बेनो जागोन जोंनिया मोनसे सोलायस्लुनि थाखाय गोनां दा नै y = 3 माने मा नै 1 नाम्बारनि थाखाय जोंना x आ गैया जागोन आरोना अनलि y जागोन बे खिन्थु दा जुदि जोङो 2 नाम्बार खालामबा 2 नाम्बारा माबायदि जागोन थ' जुदि जोङो इफ जुदि 2 नाम्बार खालामोबा माबायदि जागोन नाय नैबे 1 2 3 4 जाबाय नैबे 1 2 3 बेबायदि जाबाय आरोना थ' नैबे x एक्सिस जाबाय ओमफ्राय नै मा जाखो y एक्सिस जाबाय दा जुदि 2 नाम्बारखौ खालामबा 2 नाम्बारा मोननै सोलायस्लुना अब्ला जोंना नाय y आथ' जोंनिया 3 जाबाय बाट जोंनो x आ होनाय गैयाबाबो x खौ जों 0 हमना लानांगोन दा जों नै 2 नाम्बारनि थाखाय जोंनि बिन्दोआ मा हमना लानांगोन 0 3 नै हमना लानांगोन जों फरसेन्टआव बेखौ गम मोनबायना नै 2 नाम्बारनि थाखाय जों मा हमगोन बेखौ 0 3 माने x आ होनाय गैयाबाबो जों x खौ मा हमना लागोन जों 0 हमना लागोन थ' अब्ला जोंनि बिन्दोआ जागोन नै मोनसेयाव नैबेनो जागोन जोंनिया दिहुननो गोनां बिन्दो आरो एन्सार स्क्रिप्टआव नोंथांमोना ओरै गोलाव आस बोना होनाय नुगोन बाट नोंथांमोना नैबायदि बिन्दो आन्था दिन्थिना होबाबो जोंनिया एन्सारा राइट जागोन आरोना थ' जों गोबाव खालामनानै नेक्स्ट कुइसन सावरायलायनोसै नायदो नेक्स्ट कुइसनाबो सेम जोंनिया मा दङ 2 नाम्बाराव जोंनिया 2x + 9 = 0 नि भुमसुआरि दिन्थिसारनायखौ मोनसे समानथाय बायदियै हो थ' दा नैबेबो जोंना एखे दा 1 नाम्बारनि थाखाय खालामसै जोङो दा 2x + 9 = 0 दङ थ' इकुवेल टु जुदि जोङो बेखौ लाङोबा 9 खौ बिथिं लांबा -9 जाबाय स' इकुवेल टु x = मा जाखो -9/2 थ' बेखौ जुदि पइन्टआव लाङोबा मा जागोन -4.5 बेसेबां मोनखो जोङो x = -4.5 दा बेखौ जोङो जुदि 1 नाम्बारनि थाखाय खालामोबा जास्ट नैबायदि जागोन आरोना दानि बायदि नैबे जाबाय 0 जाबाय नैबे 1 2 3 4 5 नैबे 1 2 3 4 5 थ' नैबे मा जाखो -1 -2 -3 -4 -5 नैबे 1 2 3 4 5 दानिया जुदि 4.5 नि 4 नि उनाव जागोन आरोना जोंनिया 4 सिम थांबाय जोंनिया नैबेनो जागोन जोंनिया दिहुननो गोनां बिन्दोआ थ' जोङो जिहेतु माइनास दङ अब्ला जोंनिया नैथिं फैगोन आरोना आरो एग्जामाव नैबायदि ओरै आस होना बोनाय नुगोन बेनियाव बाट नोंथांमोना नैबायदि बिन्दो आन्थाबाबो जागोन थ' दा जोंनि 2 नाम्बारखौ जुदि खालामबा 2 नाम्बाराव जोंनिया मा मोननै सोलायस्लु गोनांना मोननै सोलायस्लु गोनांबा जोंनिया मास्ट बि x एक्सिस आरो मा जागोन x एक्सिसजों y एक्सिसजों थाथारगोन आरोना थ' नैबे 1 2 3 4 5 जाबाय -1 -2 -3 -4 ओमफ्राय नैथिं 1 2 3 4 5 जाबाय आरोना 1 2 3 4 5 1 2 3 4 5 दाना नैबेथ' जोंनिया x एक्सिस जाबाय दा होमबा नैबे जोंनिया मा जाखो नैबे y एक्सिस जाबाय दाना जिहेतु जोंनिया x नि माना बिदि खिन्थु y निया मा जागोन एबार खिन्थु y आ जोंना जागोन एबार लाथिख' माने जोंनि बिन्दोआ जागोन एबार -4.50 जोंनिया मोननै सोलायस्लुबा जोंनिया y खौबो लाखानांगोन जोंनिया x आन्था होनाय दङबाबो y खौ लानांगोन y आ गैया माने y आ लाथिख' जाबाय थ' अब्ला जोंनिया बिन्दोआ जागोन बेनो नैबेनो जागोन जोंनिया थ' जों नै मोनसेनि थाखाय जोंनिया मा जाखो बिन्दोआ सेम जाहैबाय आरोना थ' जोंनिया बेखिनियानोमोन थ' जोंना बेखिनियावनो जोंनिया 4 लेसना जोबनाय जाबाय थ' नैबे जाबाय जोंनिया पार्ट नाम्बार 5 थ' नोंथांमोना जे प्रिभियास क्लासखौ नायाखैब्ला अननानै नायबानो जाबाय थ' जोङो नेक्स्ट 3rd नाम्बार चेप्टारखौ सावरायलायगोन थ' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनियाव सावरायना बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों फरायसानो बाय बाय